बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै साइकेल हानजा सुरनाय आरो लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। सालाकाथि दखरा दुलाराय बर'फ फरायसा आफादनि बानजायनायाव अक्ट'बर दाननि 22 साननि हाबाफारिनि गेजेरजों आमगुरि गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै सालाकाथि दखरा एबसुनि सिङाव थानाय मोन 30 गामिफ्राव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै साइकेल हानजा सुरनाय आरो लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे साइकेल हानजा सुरनाय आरो लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारिनि गेजेरजों आइजो माहारिखौ रैखाथि होनाय, लांखार जानाय आरो फानहैजानायनिफ्राय सांग्रां जाना थानाय, गावनि नखर सिफायना गथ' गारना खारनायखौ बन्द खालामनाय, ड्राग्स बाहायनायनिफ्राय जानगाराव थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गैया खालामनाय, देहायारि फालांगि खालामनायखौ बन्द खालामनाय, खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनाय, हाबा हारिमुखौ बारायहोनाय, गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयखौबो बाहागो लाहोनाय आरो जौ आरो जुवाखौ जोंनि समाजनिफ्राय फोजोबस्रांनाय बेफोर थांखिखौ लानानै साननैनि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि, लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर, सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डनेन नार्जारी आरो सालाकाथि दखरा एबसुनि बिबानगिरिफोर आरो सालाकाथि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो लाइमोनफ्रा बाहागो लायो। गिबियावनो सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गाहाम हामलायथि जासिदों। दा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनिनो मोनसे हाबाफारि जे समाज सांग्रांथि खालामनाय, बेखौ नोजोर होनानै दिनै सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आमगुरि गुदि फरायसालिनि लांगोनानिफ्राय जे साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ दिनै जागायदों साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिं सांग्रांथि खालामनाय, गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनांगौनि थाखाय आरो लोगोसेयै समाजखौ जोङो फोसाबनांगौनि थाखाय बा दिनै माने लाइमोन फरायसाफ्रा जाहाथे जोंनि गुबुन मानसिफोरजों लांखार जानाय आरो गुबुन मानसिफोरजों जुलि जानाय बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै साइकेल हानजा सुरनायनि गेजेरजों बे हाबाफारिफोरखौ लानानै दिनै सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै साइकेल हानजा सुरदों। आरो दिनै बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जे गाज्रि बेरेखा जाय माने जोंनि समाजाव दिनै फुजा मेला, दिनै जोङो बेखौ दिनै क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो फुजानि होनांगौ थाखाय दिनै गासै जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन, बयबो सिबिनांगौ। नाथाय फुजा होनायनि नामाव साननै सानथाम बा बिनि बांसिन जे दिनै 10-12 दिनसो दिनै फुजानि नामाव मेला होनाय, बैफोरखौ सांग्रांथि लाबोनांगौ गोनां दङ। बे गासै हाबाफारिखौ लादों जोङो। दिनै जोंनि जुदि फुजानि नामाव जुदि 10-12 दिनसो फुजा होनो गोनां जायोबा, जोंनि लाइमोनफ्रा फरायनाय समाव जुदि बेवहाय फुजानि नामाव जुदि मेलायाव जुदि गफबनानै थानो गोनां जायोब्ला जोंनि फरायनाय आरो रांखावरिनि जेनिखि हालोद बेयो गोबां गाज्रि जागोन। खारन जोंनि समाजाव बांसिनानो दिनै आबाद मावनानै जोंनि लाइमोनफोरखौ स्कुलाव फोरोंनाय, लेखा फोरोंनाय जोङो बेखौ मिथिगौ। दा जुदि जोंनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरिफ्राबो जुदि जोंनि नैबे 10-15 दिनसो मेला जानायखौ जुदि जोङो सापर्ट खालामोबा जोंनि समाजनि थासारिया बबे लामाजों थांगोन। दा बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, क'क्राझार जिल्ला हिसाबै फुजानि नामाव मेला साननै सानथाम जानायाव जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया जायो। आरो बेजों जों जेखौ समाजाव जोङो गनाया, जि माने जुवा जानाय, बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। दा बेखायनो माब्लाबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि गेजेराव गोबां बेबादिनो माने कमिटिनि मानसिफोरजों गोबां आरो जाय मानसिफ्रा मेलाफोरखौ सापर्ट खालामो बिथांमोनजों मालाबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों
माने सोंखारिलायनाय बेबायदि बाथ्राफ्रा सोलिबोबाय थादों। बेखायनो जोंनि गिबियावनो सांग्रांथिया जोंनि फरायसा, जोंनि समाज सिबियारि, जोंनि दिथागिरिफोर जों गिबियावनो जाग्रोनांगोन। दा बेनिखायनो बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल हान्जा सुरनाय बेखौ दिनै लादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव जिखिनि दिनै बिराद स्पिडआव खारदों, जे हाबा जाखानाय मानसिफ्रा, गथ' गथाय गोनां मानसिफ्रा, हौवायानो जा हिनजावानो जा, गुबुन मानसिफोरजों दिनै जुलि जानाय, बेखौ जेरैखि जाया बन्द' खालामथारनांगौ। बिनि थाखाय जोङो दिनै समाजाव आवाज होथारनांगोन हिसाबै दिनै गामि गामि जोङो बेखौ आवाज होनो गोनां दङ हिसाबै जोङो बेखौ दिनै साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो दिनै बेखौ दिनै बुंलांगोन। आरो बेखायनो दिनै जाहाथे जोंनि न'खरनि समाजाव जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे रायजो जानायाव जेबो जेंना जाया, जाहाथे जोङो बयबो न'खराव मोजां मोनसे थासारि फैयो, बेखौनो लानानै दिनै जोङो खावलायगोन। आरो जोंनि लाइमोनफ्रा दिनै बिसेसकै ड्राग्स सोबनानै जिखिनि नस्थ' जाबाय, बेखौ जोङो बोरै मोजां लामायाव लाबोनो। दा दिनै गोबां जोंनि फरायसा क्लास 8, 9, 10आव फरायनाय फरायसाफ्रानो ड्राग्स जानानै दिनै नस्थ' जाबाय। दा बेखौ जोङो जुदि मोजां खालामनांगौ जायोबा, बेखौ गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेखौ मोजां खालामफैनाय नङा। बेनिखायनो जोङो फरायसा आफाद एबा जोंनि समाज सिबियारिफ्रानो बेखौ थिग खालामनांगोन। जाय न'खराव दिनै माने ड्राग्सजों दिनै बुंफबनानै दङ, जाय गथ'फ्रा दिनै बेखौ सेबन खालामो, दिनै समाजाव बा न'खराव जेनोखि माने थासारिया जाबाय, दा बै बिथांमोना बेखौ बाथ्राफोरखौ मिथियो। दा बेखायनो दिनै जोङो समाजाव जोंनि सांग्रां लाबोनांगौनि थाखाय, फारफ्रोमबो बिथिङाव थिग खालामनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ माने खुंफुंदों। गोजोन्थों। सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि थाखाय जिहेथु साइकेल रेलि लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। बेनि मेन उद्देশ্যआ जाहैबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोङो गोबां रोखोम हाबाफारि लानाय जादों। दिनै एबसुनिनो बे मोनसे मिशन, जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्राय जोङो बे मिशनखौ लानानै गोबांथार रोखोमनि हाबाफारि मावबोदों। दिनै सालाकाथि दख'रायाहाय बे मिशननि गेजेरजों गंफ्रोमबो बर' गामिफ्राव हाबनानै साइकेलजों हान्जा सुरनायजों लोगोसे जों समाजारि सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। बेनि उद्देশ্যआ बेनो जे गंफ्रोम जोंनि बर' गामिफोरखौ फोनांजाबनानै बिथांमोननि जेंना जेंगोना गासै दुखु सुखुफोरखौ जोङो मिथिलायनो, शेयार खालामलायनो थाखाय बे हाबाफारियाव जों खाबु होनाय जादों। आरो जोङो आसा फारिदों जों बेनि गेजेरजों जोंनि माखासे उन्दुसोना थानाय जोंनि बर' फिसाफ्रा जेन' मोनसे जांख्रिखाङो, जेन' जावरिखाङो। मानोना जोङो एबसुनि मोनसे जारिमिनाव, बर' हारिनि मोनसे जारिमिनाव जों बेखौनो नुदों, बर'आ जेब्लानो जांख्रिखांदों, अब्लासो जों माबा नङा माबा दावगाबोनो हादों। आरो जेब्लानो जों उन्दुसोना थादों, जोङो गुबुनजों गादब जादों, नासयजादों आरो माबा नङा माबा खोमानो गोनां जादों। बेनिखायनो जोंनि बर' माहारिनि गुबैथार थांनायनि गुदियावनो दङ जोङो जांख्रिखांनायजोंसो जोंनि बर' हारिया थांनानै थादोंखाय दिनै एबसुआ एगेन जोङो मोनसे साइकेल रेलिनि गेजेरजों फोजाखांदों जे जोंनि गथ'फ्रा मोजांथार मोनसे लेखा फरायनांगौ, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, जोंनि फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा मोजाङै फोरोंनांगौ, जोंनि गामिफ्राव समाज बेबस्थाया मोजां जानांगौ, धोरोम सिबिनायफ्रा जोङो मोजाङै जानांगौ, आखल आखु दानायफ्रा मोजाङै जानांगौ। जों बे गासै बिथिंखौ लानानै जों सावरायनाय जादों। जोंनि गथ' गथायफ्रा जेन' ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव थायो। जों ड्राग्स जानायखौ जों जे मुगैयो, समाजा जे मुगैयो, जों बेखौ जोंनि गथ'फोरजों दिनै सावरायलांनायनि मोनसे खाबुखौ खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंना गथ' गथाय थाखानानै सोरबा हौवाया गावनि गथ'खौ गारना, बिसिखौ गारना खारनाय, सोरबा बिमाया सोरबा गावनि फिसायखौ गारना खारनाय। दा बेबायदि मोनसे जोंनि थासारि, गुलाय गुजाय थासारिया जोंनि समाजाव दा जागासिनो थानायखौ जों मालाबाबो जों गनायनो हाया। मानोना नोंथाङा जायजोंखि थाङा थांथों, नाथाय जोंनि गथ'फ्रा नोंथांमोननि थाखाय जाहाथे सिदलि बिदलि जाया, गावनि फरायनाय फारसे गावनि फरायनाया आद्रा जाना थाया, जों बे गासै बिथिंखौ लानानै बर' समाजावहाय मोनसे नङा मोनसे जोङो सोलायनांगौ, गुस्लायनांगौ। आरो जोङो बेफोरखौ गासै जेंनाफोरखौ सोदांनो थाखाय नैबे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों मोनसे टटेल रिभलिउसन जों जांख्रिखांनाय लाबोदों। आरो बिनि उद्देশ্যआनो बेनो जे जोङो गासै बर' गामिफ्रा जेन' मोनसे फिन खेबसे जोङो जांख्रिखाङो, जोङो समाज बेबस्थाफ्रा जेन' थिग जाफिनो, जोङो सोरबा जोंनि गामिनि गावबुराफोरखौ मोनसे सनमान
होफिनलायनाय गावनि गेदेरफोरखौ सनमान होफिनलायनाय बे बेबस्थाया जेन' जाफिनो बेखौनो उद्देश्य लानानै जोङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम साननैनि हाबाफारिनि गेजेरजों गासै जोंनि ओनसोलाव थानाय आन्सलिकनि दख'रानि सिङाव थानाय बर' गामिफोरखौ जोङो हाबजोबनानै जों सावरायनायनि मोनसे थिरांथा थि खालामनाय जादों।